एनसी देबरमा बो मेबर कुमार जमातिया बो बीजेपी नो किरुई चिंग बा एलाइन चिंग मुनि नक्ता संग देचे साहस तंखाय बीजेपी हो बर्नो तिखलाई रहो तुम आईपीएफ टिंग नातारक साबले या फा खरब याबन बगे आइचे किरुई एलाइन चिंग आइचे जाति नि बगिन एलाइन चिंग भाई बरक बाइचे अनेक बरक आंग फानसे आगि चंगो तांगै मो एनसी देबरमा संग मेबर संग ताक बो थकक जागै दंखो आं तिनि बुजिखा आसले खम लगी मानि हांखाय जरा गोरोंफानो रोंयाहायखि सिरिं सिरिं बो दंना नां बाइचे आहाय निङै दंहना बरक बाइचे जै महाराज न लगी मांखा नुखनाबले उसगांगो आंगेल एनसी जिनि बरम गोनां मेबर जमातिया बुबाग्राखा प्रेस कॉन्फ्रेंस खायै साखलाय रिखा जों ताबु थानसांखा थानसासो जों ताक लराय खाय जातिनो फिरनाय साबका सुनाय बाबु सुंगो अनिमेश बाबू आपनी सोनी बाहाय आशा आगे साका आशा लियाइছে ताबु मुखानसे एडीसी निर्वाचन या ते बाकी फाइनै निर्वाचन जों थानसांखाय मुसरुम काफी गै थांनाय मुसरुम डक्टर बथारै जों थांबायनै जनो क्या कासुइनै जों थानसांया जोंनो बागो गणमुक्ति जनमुक्ति अमक मुक्ति ने आइके बागो बंगले जुर खाइरे ताकबो बाक्सा साबले रिसा फान फानी टीवी थाङै महाराज दो प्रदूत बाबू निरक सानै साइ दं लाइते हा महाराज दो बुबाग्रा नो भा बुबाग्रा मानि आइते आगामी दिन सुदु एमडीसी नन बगे काइसा पार्टी टिकट बनना बगे आ पार्टी नि जानदानि कालार आबुनि शार्ट चुमुइ थां टीवीओ प्रदूत बाबू नो नब सिंनाय आइते आमति पार्टी जों खाइ आइते बुबाग्रा नो बुबाग्रा सिनि आमति पार्टी जों खाइ आइते